बाय आङो ओमफ्राय गांगाटफा जों माने रिल्स बानायगासिनो दं आरो एकदमबारे देन्जार रिल्स नुगोन जोंनि सोरबा मेगन सायाखै नोंनि गथ'खौ लानानै आङो इसोरासो मिथिसिगौ दे ओमफ्राय रेडि ना ओमफ्राय मा जा पनिरबो जाया मास मोनसे थानो हायो आरो पनिरबो जाया जाहोहरनाय आलासि पनिर जाया मैखुन जागोन नैलै मैखुन पनिरबो जाया जायो मैखुन जागोन दा जाया जानो बायो मैखुन आय मायो बरिया मा बुस्थु नुबाय मायबा बुस्थु मायोलै जा मोजां नुखादों नै आयो जि साइजखा नै आयो नैबो आदानि रुटि दखानाव लाबोदो आङो मोजां जायो होननानै मिथिबाय हाय लोगोफोर आंहा दासो बरायबाय आरोना ओमफ्राय नै आलासि माखाखौ आं लाजोबना फैबाय सावदुर बिथा सक मोनबाय हामफे खोमसि खोमलाव जादों रनेथ प्रेक्टिस बारायना होयो माने आङो ब्लार जादों दे जिरायदो दा रुटि जाहोना लांसै आरो माने फैनायावनो मानायावनो सानसुफु जाफैबाय जोङो ओमफ्राय नै किटिया बिसोरखौ रुटि जाहोनोसै ओंखाम जाहोला गिस्टिक जागोन ना मा परथाफोर जाबा बिराद जाना फैबाय जोङो ओमफ्राय ना दायो सावदुर बिथायाव मोनफैबाय लाना फैजोब्बाय आङो गासिखौबो नै बारा गोजां गैखाला नै माबानि आदानि रुटि दखानाव लाबोदो आङो मोजां जायो होननानै मिथिबाय ओमफ्राय बरिया जाखायो नै सावदुर बिथानि रुटि बाजैयालाय बाजैया खारबाय दिनै सानसेखिनि गैयानो थगायनांगोन रुटि दिनै आं ओंखाम संबादो बिदि खालामो जोंखौ आलासिखौ रुटिजों थगायनांसिगोन जोंहा मिरामिस मोनजागोन मिरामिस खासे दिनैबा मिरामिस गाबोनबो मिरामिस गाबोन मा गाबोन सरासति जाया हामथारदों बासायदो मिसालि हामफेयानो मिथिबावा नों जागोन ना जाया सरासतियावलाय मोनजायानो मोजांसो ना नोंसाबो जाया मा नोंसाबो जाया सरासतियाव बेदर जायाबा मोजांसोहाय आंहा फैसाया ओरैनो गथा गथा थालांसिगोन आलु लाफा लाइ फैसा माखाया जमा थासिगोन आरो इसानाव रग' गांगाटफा सानसेयावनो सान्स लावदुम दुम जालायदो दख' थगायबाय काकसदोनो लाइ गांसेदो थगायनाय जाबाय बिराद रागा खानायफ्रा चेचे जालायद्राग जोंनानै नायनाय नायनो बासैयाव गोथाव जादोंना जायाखै रागे येसर जाबायबो बे मानसिया बुरजादो साफा जादों क्रिम फोनग्रा जादों दामि मोहिनिया गुफुर जायो खासेया बुस्रि जुबाय नै माबाखौ मा होनोमोन बेखौ मोखाङाव लगायना ला देन्जारसो बिदिनो गस्लादोनो थगायनाय जाबाय इसोरखो गस्ला गांसे फैला फैथा गस्ला गांसेदो थगायनाय जाबाय नै मोनफैनानै ओंखाम संनो बानायनि आयदा ना ने तनिष्का रुटि जादों बिमाया दौदों गोथाव नंगौना नङा गोथाव जादों आलौदो एकदमबारे दायो टेम्पुआव गाखोनानै थांगासिनो जोङो हामफे गारि गाखोनो हालानो आरो ओमफ्राय इखो बाइकआव दोनहरबाय उनथिंजाय ओमफ्राय नायनो जौतिसखौ लानानै थांबाय ओजोंहाय गांगाटफाया ओमफ्राय जोंहा बेवहाय ना बाबु किटि सावदुर बिथा सक मोनबाय जोङो दायो जाखां लोंखां दायो न'आव मोनहैसिगोन आरो रुटि एसे जाहोबाय गोरान मोजांसो गिस्टिक जायो गोजाला A few minutes later
वेलकाम टू अटलियापारा गामि अटलियापारा जों गामिया टलिया फाइनालि मोनफैबाय नै फैबाय जों दा नै आथियाबारिनिफ्राय मोनफैलायबाय जोंहानि न' नै जों टेम्पु गारि लाना फैदो जोङो बेयाव गाखोना फैदोंमोन आरो जोङो कुटुटुनो फैदो ओइनो जोंहा मेक्सआ मेक्स आइ दै गालालायबायलै गाला नाङा थाब थाब चक्लेटखौनो होगोन इनो जों बेलेगाव थांदोंमोनलै मेक्स ओइनो बारलाम नाङा आसुगुरा नांगोन नोंनिया दलथा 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 एकदमबारे मोनफैनानै गयसो होलायबाय नै बिराद लाब जादों आं नोंसोरखौ लाबोनानै मिथिबाय लसआनो लस गैया 110 थाखानि रुटि जाहोबाय आं बिसोरखौ 110 थाखाल' थांदो रुटियाव बारा थाङासै रुटियाबो गिदिर गिदिरथारमोन गिदिर गिदिर मोजां मोजां हाबा मोनजायाखैना जेनेबा हारसाफोरनि बायदि बिदि बोरैबा मोनजायाखैना आंगायल' बेंगाल' माबा बाखार बुखार होननाय बिदि मोनजायाखैना आरोना बर' नांदेरनाय नालाय बर'आनोखा नालाय संनाय खावनाया बेलेग जाबाय फाइनालि न'आव मोनफैबाय नै तनिष्का नानि साहां माहां जागासिनो नानि स्रां स्रां मोनदों नानिया नै मा होनदों थाबोबाय उदालगुरियाव बाक्सायाव मोनफैबाय थांला दे नानि जाना थालांसिगोन न'आनो खारबाय नोंसोरनिया न'आनो खारबाय गया खारबाय दङलै दङ आबिया दङ आबैया दङ आबौबो दङ ना जोंना न'आव थानाखै न'आ थाबोआखै बिफानि एसे बिमानि एसे बासिनि एसे ओमफ्राय आरो मारामनि सि माबानि दैमुस्रिनि एसे थफा लोगोफोर दायो बिसोरखौ माने सालबारि बाजाराव बेरायहोना लायनोसै आरो हाम्फेया माने आंनि बादि गांग' ब्लाउसखौ बिराद मोजां मोनदोनो ओमफ्राय गावसोरनिथिंजाय मोनो आरो ओमफ्राय थेवबाबो दस्रा जायो ओंखायनो बायनानै लांनो नागिरदों गांनैसो ओमफ्राय ना नै ओंखारजोब्बाय आरो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय मना लाबाय ओमफ्राय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आं इसोरखौ बेदर जाहोनो मोनगोन ना मोनलासो जाबायसो बेदर जाहोआबालाय मा जागोन एख' साननाङा इफोरखौ जोंना जेरैबाबो सोलियो ना ओमफ्राय मा जा पनिरबो जाया मास मोनसे थानो हायो आरो पनिरबो जाया जाहोहरनाय आलासि पनिर जाया मैखुन जागोन नोलै मैखुन पनिरबो जाया जायो मैखुनखौनो जागोन दा जाया जाहैबाय मैखुन नै मना लाबाय ओमफ्राय मनायाव नाङा मना मैखुना मना नांलायो आरो मना नाङा खस्थ' जायो आं आरो सादोनो माबा या हाम्फेया ब्लाउस गोजासो लागोन ब्लाउस बायनो होनदो इलाय मालदार कक'आ बिफांनि मालदार अ इ बायनो हागोन ना हाम्फेया मना लाखाबाय नै ब्लाउस बायनो नंगौ गाननाय जोमनायावनो सिनायखायो थौदो तनिष्का नानि थुदि जिङा थौदो हाय लोगोफोर गुड मर्निं मैयानि भिडिअआ माने आद्रा थादोंमोन आरो बिदिनो आथुर बिथुरावनो आलासिखौ लाबथिंबा आंना भिडिअआनो बेफोरबायदिनो जालाङा ओमफ्राय दिनैसो फुंनिफ्राय नोंथांमोनखौ आरोबाव नेक्स्ट बरायहरबाय आरो ओमफ्राय जोंहा उनथिनानै किटिया जा मावबाय नै सेग्ला सिबग्राया जाना गांगाथफा नङा दिनै किटिया सिबगासिनो नै दासो उथिदो आरोना जोंबो ओमफ्राय बिदिनो जोङो मानासाव थांनो नागिरदों नालाय एसे आङो ओंखामखौ संबाय ओमफ्राय ना मानसिफोरानो बिराद मिरामिस गोजासो जाबाय जागाना आलासिया ओमफ्राय मा होनगोन आङो बिदिबा बोरैबा मोनो एसे गोजाननिफ्राय फैनानै मिरामिसखौनो जाना थांनाय जासिगोन आरोना मैयाबो बिस्थिबाराव जाया जाहैदों ओमफ्राय आरो दिनैबो सरासति जाबाय ओमफ्राय बेखायनो जाया आरो दा जबरदस्तिबो खालामनो हाला आङो जाथार होननानै जाखाया नालाय बोरैबा मोनसे नेक्स्टफोराव आं लेंहरनानै मोजाङै जाहोफिनसिगोन आरो दा मिरामिस दा फान्थावसो एवगासिनो आङो ओमफ्राय मैयाबो बिदिनो आलु मटर बायदिसिना आलु बाथोन बिलाहि बाथोनजोंनो जाहोबाय माबायाथ' दिनैबो बन्द' जासिगोन खामानिया संना गालांखागोन दे माबा
ओमफ्राय नै जोंहाना ए भगबान इसोरखौ सायाव दोनदो मालाय राजाफोरखौ हम मिनिस्टारफोरखौ सायाव दोनदो सानैखौबो बर' हारि लाया दे लाजिदो मैखिया दैना दंनो फुङावनो गांगाथफाया इसर नायजाखाया नै ओमफ्राय जोङो नैबे रुम मोनसेयाव उन्दुदो आरो जोंहाथ' बिसिना गैया नालाय नै लुथुर फुथुर गथ' गथाय एकदम आयै बाबु जानाव फैबा हायावसो उन्दुनांगोन ना बाबु बिसिना बायथारसिगोन र' एबार नै धनिस्काया एसे गथ' उन्दुथोहाय बिमायाबो बायजोआव थांबाय हाथाय ओरि हुनो ओमफ्राय दायो आं ओंखाम ओंख्रि संबाय थानोसै आरो आथुर आथुरनो थांनांगोन ना नङाबा समानो नेनानै थाया दानो समानो माला माला बारग'लांगोन पात्ताखौनो मोननाय नङा इलाय मालदार लोगोफोर दायो जाखां लोंखां जोङो फुङावनो रेडि जाजोब्बाय आरो गासैबो ओरैहाय गासिबो रेडि जाजोब्बाय नै ससमा टसमा गानबाय मानो होनब्ला इसोरखो मानास हाग्रामायावथ' हाबैया थेवब्लाबो फारावनो भायग' दंबा नुसिगोन फारावनो भायग' दंबा नुसिगोन आरो दाउराइलाय गान्दालाय हाथिलाय नुयो भायग' दंबा बिफाङावनो नुगोन आरो बिरनानैबो खाथियावबो फैनोबो हागौ ना ओमफ्राय ओंखारबालाय लागनि खोथासो इखौ नुफेराखै आं ओरै गांगाथफाया हेलमेट रेडि खालामगासिनो नै थफाया रेडि जाबाय साफ्रिया नै इथिंजाय हामफे रेडि जाबाय जों बिहामजो महरै खैनाफोर गांगाथफानि खैनाफोर जों किटि रिल्स नायगासिनो इयो रिल्स बानायनो माबा बानायदों आं इदिट बानायगासिनो जोंहा नायलायलायबाय हायलाले हुइलाले मोसानो रिल बानायनांगोन ना रिल बानायगोन हामफेजों गांगाथफाजो ओमफ्राय आंजो जौतिसदो किटिदो दैमुदो रिल्स बानायगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं बानायलांलाजि गथ'माखाबो रेडि जाबाय ओमफ्राय इजों रिजुआनदो धनिस्कादो रिल्स आयु मेक्सखौ नायदो सना मेक्सखौ ओइ मेक्स नै नानिसो दे मेक्स दांना नानि उथि अलनो इयो अलनो जों दा अबाव थाहानदो नानि सना जोङो मानासाव थाहानदो सना नै इखि सिखाबाय इयो सिखारबाय इनो मेक्सआ नोंखौनो मोजां नुनानै बेयो थांनो रेडि जाबाय आरोना जोङो गासैबो दायो मानास हाग्रामायाव थांसै पार्कआव चलते हे रेडि जाबायना जाजोब्बाय थौदो चलो मानास किटिमोनखौ आवग्रिनानै फट' लाबायहाय बेथो किटिमोनखौ आवग्रिजोब्बाय जोङो थाव सोनो नागिरदो दायो दिपुआव स्कुटियाव थाव सोनो नै मोनफैबाय फाइनालि जोङो दायो मानासाव मोनफैबाय ओमफ्राय ना रेजर्ट लायनो सिङावथ' हाबलांनाय जानाय नंला दा गेटआव एसे फट' लायोनो बिसोरो गांगाथफा बाख्लाखौनो देखायनानै लांनोसै आरो इसोरना हाबा गियोनो हामफिया लोगोफोर दायो जोङो मोनसे रेजर्टआव फैबाय आरोना ओमफ्राय ना बिदिनो गोबां रेजर्टफोराव बिदिनो रुल्स गैया आरो बेबायदि जानला मानला हाबनायनि ओमफ्राय माबा मोनसे जामुं जानोबाथाय ओमफ्राय बिदिनो बे रेजर्टआव थायोबासो बिदि हाबनो मोननाय रुल्स दङ आरो जेनेबा सिकिउरिटिफोराबो गावसोरनि रुल्सखौसो फल' खालामनांगोन नालाय ओमफ्राय थेवब्लाबो फंबाया माने जोंखौ सिनायनानै दे दसेब्लाबो हाबनानै थांदो बिदि जाबाय आरो ओमफ्राय जोंबो माबा मोनसे जानोसै होननानै बे रेजर्टआव फैनाय जाबाय आरो माने भिडिअफोरावसो नुबाय थायोमोन आरो बेबायदि न'फोरखौ नै बे न'आव माने रिल्स बानाय माने खाथि खालानि बिदिनो क्रिएटरफोरा होगासिनोमोन ओमफ्राय बिराद एक्साइटेडमोन आरो आं बे जायगायाव फैनो थाखाय ओमफ्राय दिनैसो फाइनालि बे जायगायाव मोनफैबाय आङो दासो गोदान आरो बरिया ओमफ्राय आं दा नामखौ मिथिथ'वाखै नायबोआसै आं आथुरावनो हाबनो होगोन ना होआ बेबायदि सोंलुआवनो माने आंनिया ब्रेनानो बोरैबा जालांबाय आरो ओमफ्राय बेयाव आं मोसानानै थांथारसिगोन हामफे धनिस्का
ओमफ्राय दैमु ओमफ्राय नै ओमफ्राय ना जों दायो एसे माबा मोनसे जाना लाग्रोगोन ओमफ्राय बिनि उनाव रिल्स मोननैसो बानायनानै थांसिगोन आरोना खर' गिदिङो दिलै आंनियाव माबायदि मोनदो गिदि बिराद मोजां मोनदों बेफोरबायदि जायगायाव आं माने फैफेराखैमोन दिनैसो मानासाव फार्स्ट टाइम आरो रिजर्टआ बिराद मोजां मोजां गोदान गोदान खुलिसो गारदो खाथिनिबाबो माने हाबफैफ्लाङा आङो ओमफ्राय मबाइलाव नुबासो आयु मा रिजर्ट मोनलाय अबेयाव दं इलाय जायो जोंहा ओरैहाय रिल्स बानायनो सल' दामनानै खर' गुदुं जालांजोब्बाय नै ओरैबायदि गरम सान्दुङाव ओमफ्राय सासे मानसिया एने आजादि ससमा गाननानै उन्दुना दङ एख' टेनसन गैया मिथिगोना नै नाय जेन गावसो मेनेजार आरो जेन सोर आंनि सायावलाय नेसिना दा मिथिबाय आंनि सायावलाय सोर दं होनना सोंदि दा ओमफ्राय नै नोंसानि बिमा फिसा बिफा दावराव गथ'आ मेव गाखोनो नागिरबाय दङ आगाराखै बेनिफ्राय दा माने ओंखाम मोनसान्दि माने जोङो इयाव बिसोरखौ मोसानो नागिरबाय दं आरो सल' 20 बार जाबाय 20 बारनि बारलांबायसो थरायनाय एख' रोङाखै दाबो हो रोंबाय रोंथारबाय खसाना फिसा नै ओइ गथ' नोंखुर' बेयाव थाफै ओंखायनो लाबो आङो इनो लास्रा नामा सल' दामना होनायदो जेन बिट्सआव उन्दुना दङ आरो नै सल' दामनायदो सल'आबो बिट्सनिसो जेन बिट्सआव उन्दुना दङ आरो ससमा खानायदो आरो नै सिख्लाफोर फैना होनदो ओम आंसो मेनेजार दे जाबाय जायाखै रिल्स लाग्राफोरनो माने केमेरा मबाइल दामै दामै मेंलांजोब्बाय ओंखाम उखैजोबलांबाय ओमफ्राय नै ओरैबायदि आजादि उन्दुना थादो बे सिख्लाफोरखौ नायनो गारनाय उथिगोन नामा नोंलाय एसे राखांदो सिख्लाफोर फैनायखाय अ बाबाय आं इसोर साथामखौल' बेसेनाय बिथार बेलेग नायनांगोनलै माने दहाय इमान गरमाव नैयाव रिल्सनि खारनै इमान दावराव सल'निलाय केमेरामेननिलाय ओमफ्राय दैमुदां दं हमना होबाय इया ससमा गाननानै होगासिनो जेन बिट्सआव उन्दुदों साइड बक्स दंजोबो आरो बिदि साइडआव बक्स दंजोबो हिर'इन बारदोंमोन ओमफ्राय मायो नोंसानो थाबायना हांफैदों जों बबेयाव नायनि इयाव इयाव ए भगबान होसो जायाथ' मालाय हिनजाव थाबायनानै ट्राय नायनि ओइ नोंहा ससमा हरथ'मबा मेगन माबा गोसोम गाननाया ना ससमा गोसोम गाननांगोन 7,000नि ससमा 8,000निलाय नै दे ओमफ्राय रेडि दे फै मा जाखो ओमफ्रायजों गांगाथफाजों रिल्स बानायदो ससमाखौ मालाय खावनानै लाना फैबाय दे रेडि होसो जाना दे होसो जाना गथ'खौ जा बुरखायनानै ओंखाम जाहोबाय आङो ओमफ्राय गांगाथफा जैजो माने रिल्स बानायगासिनो दं आरो एकदमबारे देन्जार रिल्स नुगोन जोंनि सोरबा मेगन सायाखै नोंनि गथ'खौ लानानै आङो इसोरासो मिथिसिगौ चकलेट जाबाय फिसा गोनां मानसि बुजिबाय गथ'आ एसे होनानै दोनबाय आङो दा हारसिं जाथों होनना नै ओंखाम जानोसै दायो ओमफ्राय बयलार ओमफ्राय सबजि दालि एकदम ओंखाम उखैजोब्बाय दसे टाइम माने ओरैनो सर्ट्स बानायनानै रिल्स बानायनानै ओमफ्राय दा बिराद ओंखाम उखैबाय नै मा जाखो दै हो दालिखायना हो माने आलासिफोरखौ माने न'आव ओंखाम जाहोआ गारानो
माबायाव मानासाव रिजर्टआव जाहोफैबाय आरो नै माबोरै माबोरै ओंखाम ओंख्रिया जाखानानैसोलाय फोरना जादो जाखानासो लांनोसै आरो मा जायो लोगोफोर दायो जोङो एकदमबारे बिराद रिल्स लाबाय आरो नोंथांमोना फेसबुकाव नायबानो जाबाय जोंनियाव बर' हारि कमेडि ओजोंहाय किटि जे बर' ओजों दैमु मिस्टार दैमु ओमफ्राय हामपेपे माने जोंनि पेज आरो प्रफाइलाव नोंथांमोना नुनो मोनगोन थाबैनो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय जोङो बिराद रिल्स लाबाय आरो बिराद मेंबाय आरो दायो थांनोसै आरो न'आव बिराद मेंबाय जोङो दायो थांनोसै आरो जोङो बाय बाय ग्रीन भिउ रिजर्ट आं दासो नुदों ग्रीन भिउ रिजर्टनि नामा नोंथांमोनाबो भिजिट खालामफैबानो जाबाय बिबारानो जा समायना बिबारानो माने न'खौनो जा समायना नुयो बेनिखो मोना दावराय नुबाय आरो भायग'आव नै किटि मोना दावराय नुबाय नै भायग' ना किटि बेलासिबा फैयो इसोरो बेलासिबाथाय आदार ओरै फैयो ओमफ्राय खाथि खाथि फैयो नै जा मोजां नुखादों नै आयो जि साइजखा नै आयो नैबो हो ओइनो गोलाव अबे दावराय माखा फाइनालि नुबाय किटि मोना हामफे बोरै मोनखो थिगानो थांजोबाय नुमारबाय होनबा दनिसका मायो पिकक सना पिकक नुबायना दावराय ओइनो हनै दावराया हनै किटिखौ गारना फैबाय इनो गैलाय मायो नै आय मायो बरे मा बुस्थु नुबाय मायबा बुस्थु मायोलै आय नाहरदों मायो आय मायो माबा जादों अबे मासेया अबे मा बुस्थु लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरनाय एन्जरबो नङा माबो नङा डेन्जार मा बुस्थु इयो कमेन्टआव फोरमायहर दे मेवलाय आयु आं सिनायालै डेन्जार फायग'दों बिथांमोना फायग'दों